समाज फोसाबनाय समाज जौगानाय आरो समाजाव मोजां गाज्रि जानायखौ रिपर्टिं खालामनायनि गिलिर मोनसे बिबान थायो आरो बे बिबानखौ जोंनि प्रेसनि मानसिफ्रा रुजुयो नाथाय बेवहाय मालाबा नेगेटिभ माखासे रिपर्टिं जायोब्ला एबा गोनो गोथो जायोब्ला एबा कनफ्यूज जायोब्ला बियो समाजाव मोनसे जेंना लाबोयो दा बिनिखायनो सम सम बेबायदि सावरायनायनि गेजेरजों जोंनि जाखांबोनाय लाइमोन जायफोर जार्नेलिस्ट बिथांमोना गोख्रों जानो हागोन आरो प्रेसनि जिखिनि रुल्स रेगुलेशन इथिक्स प्रिन्सिपलफोरखौ बिथांमोना मिथिनो हागोन अब्ला जोंनि ओनसोलनिफ्रायबो साफा साफा राफोद सांबादिक ओंखारनो हागोन जायनिखि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि इनफरमेशनफोरखौ रायजोफोरनो होनो हागोन आरो जोंनि रायजोफोरनि माखासे जेंना जेंसि बायदिसिना इश्यूसफोरखौ नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो हागोन दा जोङो थांनाय सेन्चुरिसफोरखौ नायोबा बै समाव मिडियाया जोबोद मोजां रल लाबोदों जोंनि जेसेबां रिभलिउसन जाबोदों रेनाइसेन्स जाबोदों माखासे जेंनाफोर जाबोदों बेवहाय मिडियाया जोबोद रल लाबोदों बिनि गेजेरजों समाजा फोसाबनो खाबु मोनदों दा नंखायनो आं मिजिंथिगोन जे नैबे सावरायनायनिफ्राय जोंनि ओनसोलनि माने प्रेसफ्रा जाहाथे जार्नेलिस्टफ्रा जाहाथे मोनसे गोथों लामाजों आगान सुरनो थाखाय बिथांमोना लामाखौ मोनो बिनि थाखाय आङो नैबे सावरायनायनिफ्राय गोबां लाब जागोन होननानै सानदों आरो बेजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गासैबो साब डिभिजनाव मोनसे प्रेसनि थाखाय मडेल मोनसे अफिस लुनानै होनायनि थाखाय जोंनि सरकारा थिग खालामनाय जादों मोनसे खोथा फारागथि थाया थेवबो बर' खौरांगिरिनि गेजेरावहाय एसे आलादा बेवहाय पर्टेल जिहेतु बर'फोरनि गेजेराव सेटेलाइट चेनेल दाबो ओंखाराखै दा बिनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा एबा जायफ्रा दिनै मिडियाजों लोब्बा दङ साफा सानैया प्रिन्ट मिडिया इलेक्ट्रनिक मिडियाजों दङ मेन स्ट्रिमनि आरो माखासेया पर्टेलाव दङ दा जाय जेरावनो थाया मानो बयनिबो टारगेटआ मोनसेल' जानांगौ समाज जौगानाय समाज फोसाबनाय समाजनि माखासे जेंना जेंसिफोरखौ बोखारनाय आरो जेला बेयो गोबाव सम जागोन लासै लासैनो जोंनि मिडियायाबो राफोद जागोन जों बेखौनो मिजिंथियो